खुलुमबाय दिनैनि बे तामुलपुर जिल्ला कोअर्डिनेशन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट दाफामफिननाय गेवलां मेलखौ सालायनाय मानगोनां आफादगिरि आरो बेवहाय नुजाथिफैनो हानाय एनडिपिबि मानगोनां आफादगिरि बिथांनिसिम सिबिनायखौ होबाय आं साफ्रोमबोनि मुंखौ फारियालासिनो खेबसेयै बुंनो नागिरबाय आङो नैबेवहाय नुजाथिफैनो हानाय मानगोनां आलासि बयसो बेखेवलांनो हानाय বাইদেউসকল অলপ বহিলে ভাল হয় অলপ উপস্থিতি আছে তো অলপ बेखेवलांनाय बेखेवगिरि बिथांनिसिमबो सिबिनाय होबाय आरो बेवहायनो एनडिपिनिफ्राय नुजाथिफैबावनो हानाय फारियै जुडिशियेल सेक्रेटारि अर्गेनाइजिं सेक्रेटारि पाब्लिसिटि सेक्रेटारि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सानि मानगोनां नेहाथारि आरोबाव इउपिपिएल तामुलपुर जिल्ला मुसलपुर जिल्ला आफादगिरि आरो बेनिफ्राय सिबिनायखौ आङो होबाय आरो এইখন মঞ্চতে আমাৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী তেওঁলোকলৈ মই শ্ৰদ্ধা যাচিছোঁ আৰু ইয়াত উপস্থিত হ'ব পৰা সকলো ৰাইজলৈ মই পুনৰাই আৰু নমস্কাৰ জনাইছোঁ सिबिनां रायजो राजाफोर गिबियावनो आङो नोंथांमोननो आंनि सुंद' बिबुंथिखौ होनानै आं बेवहायनो फोजोबनो नागिरदों बे रायजोआ हमना मोनखायोब्ला मा जथुम्मा जानो नागिरदों मानो बेवहाय जथुम खुंदों बेनि सोमोन्दै जोङो गोलाव बिबुंथि लाखिनायनि खोथा गैया नाथाय दिनैनि समाव दहाय बेखेवलांनायाव जि बिबुंथि लाखिलांबाय बा बेनिफ्राय नोंथांमोना जि खोनानो मोनबाय बेनि थाखाय हयथ' रायजो राजाफ्रा सांग्रां जानायाव मोजां जागोन आरो दिनैनि रायजो राजाफ्रा सांग्रांखासै सांग्रांखायनो हयथ' दिनैनि समाव सोरबाया जोंनि गेजेराव फैनानै जोंखौ सेरखाय फेरखाय खालामनो नागिरदोंब्लाबो हयथ' जों दिनै बेवहाय ज'यै गसंफिननो हादों दिनैनि समाव गुबै दाहारजों बोहैयाबालासिनो बबेबा खेंख्रा जालायजों सिलिंलांनानै बोहैलांनो नागिरदोंब्ला बे बोहैलांनायजों हयथ' दुलाराय रायजो राजाफ्रा थांफानाय नङा जि दाहारा जे जों ज'यै बोहैदों बे दाहारजोंनो बोहैफागोन बेखौ आं मिजिंथिबाय आरो बेनि थाखायनो हयथ' जोङो फैगौ समफोराव दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपिपि जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट आरो इउपिपिएल बिसोर ज'यै खौसेयै जातिनि थाखाय बे हानि थाखाय बे ओनसोलनि थाखाय बे जाति जनगोष्ठीखौ लानानै सोरजिनो नागिरनाय जाय बर'लेण्ड एबा बड'लेण्ड बेखौ हयथ' मोनफुंनायाव रायजो राजाफ्रा गोसो मोदोम होनानै जेब्लायबोनि थाखाय ओंखारगोन आरो मददखौ होलांबाय थागोन आं नैबेखौ बुंनो नागिरो सिगां समफोरनिफ्राय जों नुबोदों बर'फोरनि गेजेराव सम सम गावस्रानाय जादों गावस्रानायनि गोरोबफिननाय जादों आरो बे गोरोबफिननाया मानि दाहारजों गोरोबफिननाय जादों होननानै बुङोब्ला एकमात्र बे दाहारानो जाहैबाय जाति मोनसेखौ दैदेननो थाखाय जोङो राव हारि थुनलाइ लोगोसे जाय हाखौ जों बिदों बे बिनायनि दाहारजों बर' हारिया खौसे जाफिनबोबाय थादों आरो जाय बाथौनि टिभियावनो जा दिनैनि सांग्रां सुबुंफ्रा नुगासिनो दङ जाय जातिखौ रैखा खालामनो थाखाय दिनैनि समाव राव थुनलाइनि गोनांथि बड'लेण्डनि गोनांथि होननानै बर' हारिया खौसेखावदों बे समाव नाथाय हारिया जाय बुस्थुखौ नागारोब्ला जोबस्रांनो थाङो बै दाबिखौ नागारग्रा मानसिफोरजों सोरबाया खौसे जाहैदोंब्ला बै खौसे जाहैनायनि जि फिथाइ बे हमदांनो मोनो आं बेखौ बुंनो नागिरदों दिनै राव बे गाबखौनि हेंथायै नाथाय दिनै मा बुंदों बर'नि गेजेराव बर'खौ बुहुमाव जौगाहोनांगौब्ला बुहुमनि जौगानाय जातिजों हारिजों दावगालांफानांगौ जायोब्ला जोङो इंलिस मिडियामखौ गनायनांगोन बर'खौ क्लास 8 खालामनानै दावगालांबाय थानो हानो नांगोन अब्लासो जोङो बुहुमनि जाति हारि माहारिफोरजों सें दावगालांनो हागोन होननाय बे बिबुंथिखौ सोर लाखिदों जातिनि थाखाय बेसेबां थुनलाइ सोलोंथाइनि जि बिजों हारिनि बेनिफ्राय बबेबा मोनसेखौ एरख'नानै गारोब्लानो जोंनि जि जातिनि जिउ
बे जिउआ आसखान्दा जाहैयो एबा जानाय